बे थब्लं जाबाय नै। दाना खहाब गस्ला गाननोसै। आबारि गस्ला गोदान, आबारि गस्ला गोदान। ओइ होसो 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 होसो। Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। नै नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर। खम नङा न दे, दा बां दे दे हलाय आं हमनो खारबावदों गोरलैनो आखला दे, हमलाय हाबा। औ र'रा र' गिनानै बुंदों न हमा खारबाव। आया आया आया, हमनो हम दे, आं हमनो दे दे दे, हमनि दे। दै जालेंजों हमलाय दे, हमदो गावनो नोंनो सिफायदों हमा। ओमफ्राय बे सिफिखा मोजांसोमोन गाइस, आजानि आखला सिफायजोब्बाय मैया मोनायाव। ओमफ्राय आं बेखौ हमनि, नोंथांमोना आंखौ माबायदि नुनो नायबानो जाबाय। टेटेटेट नै आहा, नों मानो हमाखै? नों माने मानो हमबा सिख'यो? ओमफ्राय मानो हमबा सिख'यो? लाना थांबाय नै गाज्रिया, माला हमबा सिख'यो बियो दुस्थ'आ। लंथाया ओरै खारला खारला गेलेबाय थानाय नुदों। बाव गेलेफैलायबाय, मालाबानो बावसो दंफैलाय बे, मालाबा बावसो दंफैलाय बे, मालाबानो बावसो दंफैलाय। बिराद दुस्थ' बियो। फैद' थांसै, फैला। दुस्थ' बियो, दुस्थ', सेकेन्डबो थाया। बाव गेलेलाय, बाव गेलेलायखा। दा थांबा आंनि खिबु गेलेगोन बे। नाय लैयाबा बियो दुदु मोनो, दुदु मोनो, दुदु मोनो होनदों, दुदु मोनो होनदों। नै लोगोफोर, बे प्लास्टिकखौ दा आजानो गस्ला खालामना गानहोगोन। माबादि नुयो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। गस्ला खालामगोन गाइस, नाय बेखौ गस्ला खालामना गानहोगोन। बे प्लास्टिकखौ माबायदि खालामो नायबाय थाबानो जाबाय। बे हेन्देल नालाय, नैबे हेन्देल, ओमफ्राय नैबेनि खिबुखौ ओरै ससे हास'गोन, ओमफ्राय बे गस्ला जागोन आरो गाइस, नायदो। बेयाव दाग जाया आरो ओमफ्राय। बुङाखै नामा सि? No, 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 no. ओइ दा थब्लं जाबाय नै, बे थब्लं जाबाय नै। दाना खहाबानो गस्ला गाननोसै। आबारि गस्ला गोदान, आबारि गस्ला गोदान। ओइ होसो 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 होसो। गस्ला गोदान गस्ला गोदान गाननो दे दा गस्ला गोदान र' थोब गस्ला गोदान। जिगोनसो बे। या र' र' ओइ दामि दाम गोसानि गस्ला। ओमफ्राय ब्लेरा बावनो दोनबाय दा दा होननानै बुंदों। ए र' र' दलथ' नै दे दे, आखाइ आखाइ र' सिगोन सिगोन। आयु दाम गोसाथार सिगोनलै, दाम गोसाथार। अ 2 कररनि गस्लानो। माबायदि नुखो? बा मोजांथार। बे नेम। नैलाय गस्लाया नै प्लास्टिकआ एसे फिसाद्रायदों। ओइ गस्लाया जोंना मोजां। प्लास्टिकनि गस्ला हेलौलाय। प्लास्टिक गस्ला मा बिसिखो बोरो बोरो। ए प्लास्टिकनि गस्ला जाना देन्जार। स' गाइस, दिनै भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।